हेल' लोगोफोर खुलुमबाय नैबे आंनि मुनु बसुमतारी चेनेलाव इउटुब चेनेलाव नोंसोर फिन खनसे बरायबावनाय थाबाय अननानै बयबो जोबजासिम नायगोन ना आसा खालामो लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालाम दा बाव लोगोफोर जोंहा दिनै सबाय फुगोन बैयाव लोगोफोर ज' लोगो नांनानै फोदों नालाय बै राङा सेराव नोंसोर देखायलांबाय थागोन आं लोगोफोर जोबजासिम नायगोन ना आसा खालामो बिदिब्ला थौदो स्टार्ट खालामसै लोगोफोर नै लोगोफोर दाख्लै खुसिया लाबोनाया जोंहा बोराय जावनानै दिनैसो जानोसै बेखौ खिगार होबाय आरो जियायना दोननानै नै खुसियाखौ जाबा बिदि हाखावनानै जानांगौ आरो संनायाव मोजां जायो मानिया फिसा फिसाबो दंमोन दाख्लै मानसि जाबाय आइया जोंना बेदर जाया नालाय संना जाबाय दा इखौ दाहाय जानोसै सानसुआव आरो दिनै लोगोफोर सबाय फुगोन जोंहा आं सबाय फुनायखौ देखायलांबाय थागोन दाहाय नायदो लोगोफोर जोबजासिम दा संनानै लांगोन खुसियाखौ हजों लोगोफोर सातजन ना सातजन ग्रुप बिसोरो फोदों दाहाय देखायगोन आं नोंसोरनो लोगोफोर आं बानलु देन्था गारदोंमोन बानलुखौ देन्था गारै गारै भिडिअ हमग्रा गैया नालाय हारसिंनो नै बानलु देन्था गारनायफ्रा खोनाखौ गारखांबाय खोना गानसै मैया जोंना बिस्थिबार हाथायमोन नालाय ओमफ्राय लाबोदों सप्तासेनि बाजार खालामो देन्था गारना खाजोबना दोनोबा सेवा आरो नङाबा देन्था सेवफायो नालाय बानलुआ गोरान खोनाखौ बासिखांजोब्बाय दाहाय ओंखाम लांनांगौ सानसुआव लोगोफोर मा भिउसआ दाख्लैबावै हगारनाया एसे थांदों ओमफ्राय सिगांबो हगारनाया बारा नायथाराखैमोन आरो नै जोंना सबाय फुनायाव ओंखाम लाबोनाया माबायदि लामाफ्रा फंबायसो लाना फैबाय आं रयेल एनफिल्ड सोंलायबाय सिनायहाय बे थौथिं थौलाय खोनांगौ बैथिं नुहुरगोन होनदों आंखौ इसोरो नुयो खोमा हाय लोगोफोर नै सबाया मोनबाय ओरैबायनिफ्राय गुवारखा ओरैनाय मानसिफ्रा खोनाया गासिबो सबाय आरो लोगोफोर सबाय फुनायखौ देखायगोन आं नोंसोरखौ सबाय फोनाय नै ज'नो बिदा फंबाय गासिबो जा बुरजाखा 7 बिगा ना गिदिरफोर 7 बिगा नै बिब्राङा आयौ आबैबो र' रावबो नङाब्रा सबाय फुनायखौ लानि र' आयौ लेवारसो बाब्बाय नामा ओरै फै बोरै माबाया मोनथिया नै ओरैजे दालां गोलावा राङा सेरजों दै बोहैनाय सबाय थिलि बाबा न' सबाय थिलि दं होनदों राङा सेर सेर दैमा जाजानाय ओरैजाय बेयाव सबाय फोबाय आरो जोंनि रानु रानि बिसोरो बिजावजालि आंनि नै मेजेम ओंखारलायबाय एन्जर आइ नै ओरै दै बारनानै राङाजों लखिमपुर राङा सेर ओरै बारबानो ओमफ्राय ओरैजाय बिसनाथ जोंना बेनो सिमा आरो ओइ दालां गोलावा बर्डार बियो राङा जानानै सबाय थिलि खालामनाय देग्लाय ओरैजाय लखिमपुर ओरैजाय बायनो बिसनाथ सारियालि दाउसा मोख्रेब लाजिसु बेखौ लाजिसु होनो ना दाउसा मोख्रेब होनो जोंनिया मा होनो बेखौ लाजिसु होनो जोङो नै हा सना गानदोंबा दाउसा मोख्रेबखौ बिबारखौ नै एन्जरा
एन्जरखौ गोदाबाय एबार लगायसै सामब्राम गुफुरजों बानलु बाथोन ओंखाम ज' जालायबाय नै सबाय फुनाया मा ओंख्रि बाबा अ ना गोथां ना मा ओंख्रि बाबा मा ओंख्रि मामोन मैथा बाथोन जाद जाद ओंख्रि आरो एखेबारे बयनिबो बिजावजालिफोरनि मोसौआ ओंखाम जाबाय फिसाला फै दाइरेक्ट मा ओंख्रि नोंनालाय आं नै नोंनो खुसिया संना लाबोदों खुसिया दोङो खुसिया बिदै जोंना नै लामफुबाय जोङो सबायखौ ओरैबायदि सु दङ माने मा सु लाजि सुआ बैयो ओरैबायदि आखाइ साखाइ बब्राजोबनाय थै ओंखारजोबलायनाय बै हौवाफ्रा फुबाय थाथोंसै जों थांग्रोनोसै ओरै सानबो हाबहांहां जाबाय थांसै लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायदों होननानै बिदिब्ला बाय बाय लोगोफोर उफाय गैया थांना थाथानायाव बिदिनो मावनांसिगोन ना ओरैनो थास्लायस्लाय जेनेबा सम मोनबाथाय बिदिनो लोगो लेवा ज' नांनानै गरसे गरनै थाखा दिहुननायानो बुरजा ओंखारबाथ' फाननानै फैसाबो मोनगोन नालाय ओंखायनो लोगोफोर गाननाय जोमनाय लोगोसे देलायनायजों लोगोसे खामानिबोथ' मावनांगोन बाय लोगोफोर एसेनोसै